जों जि आथिङाव माखासे ब्रेन्डफोरनि मोजां ब्रेन्डफोरनि शु एबा जुथाफोर गानो बिनि गेजेराव जाहैबाय मुंदांखायानो जाहैबाय सबसे टपआवनो दं नाइकी ब्रेन्डनि जायखिजाया मा होननानै बुंगोन शुफोरानो माने जुथाफोरा थारमाने बेसेबांबा नामजादा आरो बेसेबांबा बेसेन गोसा नोंथांमोना गासिबो मिथिखायो। नाथाय नोंथां माब्लाबा सानफेरदों नामा जे बिनि बिगोमाया बेसेबां नामजादा गावनि ब्रेन्डजों लोगोसे नाइकी ब्रेन्डनि मालिका एबा बिगोमाया बेसेबां नामजादा आरो बिथांनि मुङानो जाहैबाय फिल नाइट एबा फिलिप हेम्पसन नाइट होननानै फुल नेमा जाहैबाय बियो आरो बिथाङा जोनोम लादोंमोन 1938आव फेब्रुवारि 24 आरो बिथाङा जोनोम लादोंमन पर्टलेण्ड हादरनि अरिगन होननाय मोनसे जायगायाव बिथाङा जोनोम लादोंमोन जाहैबाय आरो बिथाङा गावनि गिबि आरो गुदि सोलोंथाइखौ क्लेभारलेण्ड हाइ स्कुल होननाय मोनसे हाइ स्कुलनिफ्राय माने बिथाङा फरायदोंमोन बा सोलोंथाइखौ लादोंमोन आरो बेनि उनाव बिथाङा ग्रेजुवेसन एबा ओरैनोथ' प्लेन ग्रेजुवेसन खालामाखै बिथाङा BBA फरायदोंमोन। BBA जाहैबाय बेचेलर अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेसन आरो बेखौ बिथाङा अरिगन इउनिभारसिटिनिफ्राय थारमाने गावसोरनि लकेल जेरै जोंनि गुवाहाटी इउनिभारसिटि क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटिया जेरै जोंनि लकेल इउनिभारसिटि थिग बिदिनो गावसोरनि पर्टलेण्ड हादराव माने लकेल इउनिभारसिटियाव खालामदोंमोन जाहैबाय आरो बिथाङा बिनि उनावनो BBA खालामखांनायनि उनाव ग्रेजुवेसननि उनाव मास्टार खालामदोंमोन MBA मास्टार अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेसन बिथाङा स्टेनफर्ड इउनिभारसिटिनिफ्राय बेखौ थारमाने कमप्लिट खालामदोंमोन होननानै मिथिनानै मोनो। नैबे फिल्ड बिथाङा स्पर्ट्स आरो जेरै एथलेटिक होननानै बुंजायो एथलेटिकफोराव बेसेबांबा इन्टारेस्टमोन खारनाय बारनायाव बेसेबांबा इन्टारेस्टमोन स' बिथाङा थारमाने मा खालामोमोन गावनि स्कुल डेजफोराव थारमाने स्कुल फरायफुबाय थानाय टाइमाव थारमाने बिथाङा खारनाय कम्पिटिसन बादायलायनायफोराव थारमाने बाहागो लायोमोन। बिथाङा मिडल डिस्टेन्स रानार जायखौ थारमाने जोङो खान्दाबो होनजाया गोलावद्रायबो होनजाया जेरै 1 माइलखौ बिथाङा 1 माइल एबा 1.6 किल'मिटार इकुवेल जायो दा बेखौ माने बिथाङा 4 मिनिट एन्ड 13 सेकेन्ड्स बायदियाव थारमाने कमप्लिट खालामोमोन आरो बिथाङा बेसेबांबा थारमाने इन्टारेस्ट दंमोन बिदि रानिंआवबो बेसेबांबा इन्टारेस्ट दंमोन आरो बेफोरबायदि मोजां पारफरमेन्स एबा रिजाल्टनि थाखाय बिथांखौ थारमाने सनमान होनाय जादोंमोन भार्सिटि लेटारजों थारमाने सनमान होनाय जादों 1957, 58 आरो 59आव थारमाने भार्सिटि लेटारजों थारमाने बिथांखौ सनमान खालामनाय जादोंमोन एवार्ड होनाय जादोंमोन। दा भार्सिटि लेटारा जाहैबाय मोनसे स्कुलनि एक्टिभिटिस थारमाने दा जेरै गथ'फोरनो खारनाय बारनाय स्कुलाव थारमाने बेफोरबायदियाव बाहागो लानायखौ जों नुनो मोनो आरो बेफोरबायदि बाहागो लानायाव जुदि मोनसे माबा थायो पइन्ट्स थायो बा बुजिबाय नोंथांमोना जेरै जोंनि माखासे मेट्सफोरावनो मेन अफ द मेट्स थायो जाय थारमाने बेस्ट गेलेगोन बेखौ थारमाने मेन अफ द मेट्स थारमाने एवार्ड एक्सट्रा होनाय जायो थिग बिदिनो भार्सिटि लेटाराबो थिग बिदिनो स्कुल पारफरमेन्सफोराव मोजां खालामोबा बा स्पर्ट्सफोराव बाहागो लानानै मोजां रिजाल्ट खालामदोंब्ला बा गेलेनो हाफुंदोंब्ला बिसोरनो थारमाने भार्सिटि लेटार होनाय जायोमोन आरो बेखौ इउनाइटेड स्टेट्स हादराव होनाय जायो आरो थिग बिदिनो 1977 मायथाइयाव बिथाङा गावनि सानै लोगोजों बवारमेन आरो जब हलिस्टार होननाय सासे लोगो दंबायमोन बिसोर साथामबो थारमाने लोगो नांनानै मोनसे टिम बानायो जाहैबाय आरो बै टिम दानायनि मुङानो जाहैबाय एथलेटिक वेस्ट होननानै बुंनाय जायो नोंथांमोना स्क्रिनाव नायनो हायो आरो बिथांनि नैजे नाइकी दङ ब्रेन्डआ बे नाइकी ब्रेन्डआ आगोलाव माने नाइकी नङामोन आरो बे ब्लु रिबन स्पर्ट्स होननानै मिथियो फार्स्टआवनो नेमिं खालामनाय जादोंमोन आरो बिनि उनाव 1971 मायथाइयावसो नाइकी मुंखौ थारमाने गावनि ब्रेन्डनो होनाय जादोंमोन। नोंथांमोना जुदि मिथिना लानाया जोबोरैनो गोनांथि आरो नैबे नाइकी एबा ब्लु रिबन स्पर्ट्सखौ थारमाने गिबियाव 1964 मायथाइनि 25 जानुवारियाव थारमाने गायसनग्रोनाय जादोंमोन बिनि उनावसो नाइकीया जाहैबाय 1971 मायथाइयाव आरो मिथिनाय बादिब्ला नैबे नाइकी ब्रेन्डआ स्पर्ट्स गेलेनायाव जेसेबां थारमाने गाननायनिफ्राय जोमनायनिफ्राय दंजोबो जाहैबाय आरो बेफोर थारमाने जुथानिफ्राय लानानै स्पर्ट्सनि जायखिजाया थारमाने गाननाय जोमनायखौ थारमाने बुहुमनि गेजेरावनो बयनिख्रुइबो बांसिन थारमाने साप्लाइ नैबे ब्रेन्डआनो होयो आरो माखासे स्पर्ट्समेनफोरजों बा माखासे गेलेग्रा मानसिफोरजों प्रफेसनेल थारमाने खेला गेलेग्रा मानसिफोरजों नाइकी ब्रेन्डनि क्वालिटिया थारमाने बेसेबांबा मोजां मोनजायो नट अनलि स्पर्ट्समेन जों कमन मानसिफोराबो माखासेया गाननानै कम्फर्टखौ लानानै मजा उथायगासिनो दं। नैबे नाइकी ब्रेन्डआ थारमाने ओरैबायदि
गिबियावनो जेब्ला 1964आव बेखौ गायसननाय जादोंमोन आरो माखासे जुथाफोरखौ थारमाने मेनुफेक्सार खालामनाय जादोंमोन बिसोरो फार्स्ट इयारावनो टटेल अफ 1300 शुजफोर थारमाने बिसोरो मार्केटाव फाननो हादोंमोन टटेल $8,000 $8,000नि 1300 पेयर जरा थारमाने जुथा फाननो हादोंमोन जाहैबाय आरो बेनि उनावनो नेक्स्ट इयार 1965 मायथाइयाव सेला ओरैबायदि बारायनानै टटेल अफ $20,000नि बिसोरो शुजफोर थारमाने मार्केटाव फानदोंमोन जाहैबाय आरो थिग बिदिनो बिजनेस मावै 64निफ्राय 65 67 68 69 70 फैयै 2022-23आव माने वर्ल्डनि गेजेराव बुहुमनि गेजेरावनो नै बिथां फिल बिथाङा नाइकिनि मालिकआ बिगोमाया $45.1 बिलियन थारमाने मालिक जाबाय नोंथांमोना स्क्रिनाव नायदो आरो बिथांनि मोनसे ओरैबायदि गोसो होनो गोनां थारमाने बाथ्रायानो जाहैबाय जि थारमाने कलेजाव फरायबोदोंमोन बिथाङा इउनिभार्सिटि अफ अरेगन आरो स्टेनफर्ड इउनिभार्सिटि आरो बेजों लोगोसेनो अरेगन हेल्थ एन्ड साइन्स इउनिभार्सिटि बे मोनथाम थारमाने इनस्टिटिउटनो $2 बिलियननिबो थारमाने बांसिन थारमाने इयो रां थारमाने दान होदोंमोन डनेसन होदोंमोन जाहैबाय बेसेबांबा दिनैनि नाइकि ब्रेन्डनि बिगोमानि आरो नाइकिनि स्ट'रिया बेखिनियावनो नोंथाङा जुदि आंनि भिडिअ'सफोरखौ नायनानै मोजां मोनोब्ला भिडिअ'सफोरखौ लाइक खालामनो दाबाव आरो आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव आरो बेजों लोगोसेनो फेसबुकआव नोंथाङा नायबाय दंब्ला फेसबुकआवबो भिडिअ'सफोरखौ लाइक खालामनो दाबाव आरो आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामनो दाबाव बेफोरबायदि कन्टेन्ट बा इनफरमेटिभ भिडिअ'सफोर नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना आंखौ फल' खालामना लादो गोजोन्थों जै बर' हारिनि